काबुल बिरगा दिङा गाथोनाव थरनै बमा बेरफ्रुनायाव सा 13 आमेरिकान फाइखिजों लोगोसे सा 73 सुबुङा थैयो। आफगानिस्तानाव इस्लामिक स्टेट हानजानि मददारि आफादनि बमा होग्रा सानै सुइसाइड स्क्वाड आरो सिलाइ दैनाय दुथांफोरा बृहस्पतिबारखालि हराव काबुल बिरगा दिङा गाथोनाव जमा जानाय आफगानफोरखौ गाग्लोबो, जायनि जाहोनाव सा 60 आफगान नोगोरारि आरो सा 13 आमेरिकान फाइखिया जिउ गोमानांगौ जायो। इस्लामिक स्टेट करासान प्रदेशआ बे बमाजों गाग्लोबनाय जाथायखौ सिमान जानानै बुङो दि सुइसाइड बम्बारआ आमेरिकान फाइखिजों लोगोसे राव दानस्लायनानै होग्रा आरो मददगिरिफोरखौ नोजोर खालामदोंमोन। काबुल बिरगा दिङा गाथोनाव थरनै बमा बेरफ्रुनायाव सा 13 आमेरिकान फाइखिजों लोगोसे सा 73 सुबुङा थैयो। आफगानिस्तानाव इस्लामिक स्टेट हानजानि मददारि आफादनि बमा होग्रा सानै सुइसाइड स्क्वाड आरो सिलाइ दैनाय दुथांफोरा बृहस्पतिबारखालि हराव काबुल बिरगा दिङा गाथोनाव जमा जानाय आफगानफोरखौ गाग्लोबो, जायनि जाहोनाव सा 60 आफगान नोगोरारि आरो सा 13 आमेरिकान फाइखिया जिउ गोमानांगौ जायो। इस्लामिक स्टेट करासान प्रदेशआ बे बमाजों गाग्लोबनाय जाथायखौ सिमान जानानै बुङो दि सुइसाइड बम्बारआ आमेरिकान फाइखिजों लोगोसे राव दानस्लायनानै होग्रा आरो मददगिरिफोरखौ नोजोर खालामदोंमोन।